खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो बर' थुनलाइ साननि गिबियावनो गाहाम हामलायथि बावहरबाय। दिनै 16 नबेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोखौ उरां फारां मोनगोन, गोजोन गैयै जागोन, सुबुंफोरजों बायदि रोखोमनि बाथ्रा बुंजानो हागौ। वृष राशि नखरनि मदद मोनगोन, फालांगियाव जौगानाय फैगोन, मोजां खामानि मावनानै लानो हागोन। मिथुन राशि जेंना नुजाथिगोन, बायजोआव दावबायैया गाहाम, साना गाहाम नङा। कर्कट राशि मोजां सोमोन्दो खालामनो हागोन, मोजां खामानिफोरा जाफुंगोन, बिमानि साननाया मोगथां महर मोनगोन। सिंह राशि खामानियाव गोदो हाबनानै थागोन, फरायसाफोरनि थाखाय गाहाम सान, गोसोआव गोजोन जागोन। कन्या राशि मुलाम्फा खालामनो हानाय नङा, धोन आरजिनायाव फेलें जागोन, फालांगियाव जेंना नुजाथिगोन। तुला राशि साना जेथोगोनां जागोन, सिखिरि सुबुंफोरजों सोंखारि जागोन, बदनाम मोनगोन। वृश्चिक राशि फैमालनि सान, गोसोआव दुखु मोनगोन, हमथाना थानो हानांगोन। धनु राशि संसाराव गोजोन जागोन, खामानिफोराव हाखु दाखु जागोन, सांग्राङै सोलिनांगोन। मकर राशि बिसि फिसायनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाया जोबस्रांगोन, अनलायनानै थानो हागोन, गोजोननि सान। कुम्भ राशि गोदान लोगोजों सिनायथि जागोन, मोजां खामानि मावनो हागोन, मोजां सान। मीन राशि नखराव गोजोन थासारि फैगोन, थांखियाव सहैनो हागोन, साना रंजा बाजाजों बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौनो बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।